दैसागुरि गुदि फरायसालियाव गोबां गय बिफां गायदों। खमैबो 3 बिगानिबो बांसिन हायाव गय बिफांखौ फरायसालियाव गायनाय जायो। फरायसालि सामलाय आफादनि नेहाथारि तेब्लाराम मोसाहारिया फोरमायदों, बे फरायसालिया सरकारिब्लाबो नाथाय फोरोंगिरिफ्रा सरकारि जायाखै। बबेखानि बे फरायसालिया गाहायै दरबा गामिफोरजों दाजानाय। बिथाङा दुखु गोनाङै बुंदों, फरायसालियाव सरकारि फोरोंगिरि मोनैलाय गामियारिफ्रा आबाद मावनानै फोरोंगिरिफोरखौ लाखिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि दैसागुरि गुदि फरायसालिखौ थांनाय 1999 मायथाइयाव गायसननाय जादोंब्लाबो दिनैसिम सरकारि फोरोंगिरि मोननो हायाखै। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फरायसालिनि सामलाय आफादनि नेहाथारि तेब्लाराम मोसाहारिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ खोनासंना लानि। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि बे दैसागुरि गुदि फरायसालियाव मा अबस्था जानानै दं बेनि खौरां लाफैनायनि थाखाय। दायो जोंनि बे दैसागुरि गुदि फरायसालिनि सिङाव मेनलि गामि दरथामै दं। बेजों लोगोसे जोंहा साखाथि फाखाथि ओरै सोमखोर गामि आरो लोगोसे दैसागुरि गामि, आगसिबारि गामि, ओमफ्राय लोगोसे मेनलि गामि हिसाबै बेखौ फसंथाथाबनाय हिसाबै जोंहा सेनं सेरफांगुरि दं आरो लोगोसे अनजालिपारा आरो लोगोसे सितनागुरि। बेनि गासै रायजो राजाया दिनैसिम जोंनि बे फरायसालिखौ नांथाब नाजानायनि गेजेरजों फोथांनानै लाखिगासिनो दं। जोंनि फरायसालिया सोरखारि फरायसालिबाबो दिनैसिम जोंनि बे फरायसालियाव सोरखारि फोरोंगिरि गैया दासिमबो। बेखौ रायजो राजाफ्रानो खस्थ' खालामनायनि गेजेरजों सान्दा बरंगनि थिखोनायनि गेजेरजोंनो जोङो टिउसन मास्टार सानै लाबाय थानाय जायो। बे सानै मास्टारखौ जोङो दान बान्था हिसाबै होनानै जोङो बोसोरै होबाय थानाय जायो। बेजों लोगोसे जोंहा बे फरायसालिखौ जों माब्रै उन्नत खालामनो हागोन बिनि मोनसे सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों दिनै जोंहा फरायसालिनि जि हा दङ बे हायावनो जोंनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै गय फुलि खांलायनायनि गेजेरजों जोंहा गय बागान गायदों। दिनैहाय जोंनि गासै राजाफ्रानो बेयाव गासैबो ओंखारनानै दायो गय फुलि गायबाय आरो जोङो बोसोरब्रैसोनि सिगाङाव माखासे गायखाबाय। बोसोरब्रैसोनि सिगाङाव माखासे गायनाया दायो फांसे फांनै खुंबाय जोंनि गया आरो नै दिनैबो माखासे गायनाय जादों। बेखायनो जोंनि बे रायजो राजाखौ अननानै जोंनि माखासे गथ' गथायखौ अननानै जाहाथे नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंनो आङो सोरखारनिसिम मोनसे मिथिहोहरनो लुबैयो, जाहाथे जोंनि बे फरायसालियाव सोरखारि फोरोंगिरि जाहाथे अननानै थिनहरो दैथायहरो, आं बेखौनो आसा फारिदों। आरो लोगोसे जोङो रायजो राजाफ्रा सोरखारि फोरोंगिरि फैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन आरो लोगोसे जोंनि रायजो राजाफ्राबो फोरोंगिरिनि दान बान्था होनो एसे रेहाय जागोन हिसाबै जोङो बेखिनिखौ आसा फारिदों, जाहाथे सोरखारि बिथिंनिफ्राय जोंनि बे फरायसालियाव फोरोंगिरि दैथायहरो। मानो होननानै बुङोबा जोंहा बे फरायसालियाव गैयाबाबो जोंनिया दायो 60-70 फरायसुला फरायसुलिफोर दङ। बेखौ जोङो बे सानै फोरोंगिरि लाखिनायनि गेजेरजों दायो फोरोंबाय थानाय जायो, सोलोंथाइ होबाय थानाय जायो। बेनिखायनो आसा फारिबाय फैगोन समाव जाहाथे सोरखारा जोंनि बे गोदो मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान। फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर
9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।